आङो बयनिसिमबो ब्रह्म धोरोम आफादनि क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आरो नैबे बैनागुरियाव जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया जे होलांनाय नियम नितिजों फालिनो थाखाय आरो बेयावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया गिबि खेबनि थाखाय जयग होजेननाय बे जायगायाव जोङो क'क्राझार जिल्ला आरो पुर्बजरा जिल्ला मोननैजों जथायै दिनैनि नैबे हाबाफारिया नैथि खेब जादों। बिनि सिगाङाव जोङो बोसोरसे खुंखांबाय, बेयावबो गाजा गोमजायैनो जादों आरो दिनैहाय जोङो एसे फेहेरनो हाबावदों, बेखौ जोङो मोनदांदों। सुबुं गमाखौ जों बांसिन नुदों। दायो जोङो बे हाबाफारिखौ लानायनि खारना जाहैबाय 120 बोसोर बारलांनायनि उनाव गुरुदेव कालीचरणआ सोर बेखौनो मोनथिनो थाखाय जोंनि माखासे सुबुंफोरा मोनथिनो हाया। दा जोङो बेखौ मोनथिहोजोबनो थाखाय गुरुदेवा सोर बेखौ मोनथिनो थाखाय जोङो खामानि मावदों। दा बाहाय गोबां डक्टरेट फरायनायफोर बे बाबामोन दङ आरो जों भक्त हिसाबै जोंबो दंफायो। दा बाबामोननि बोसोन आरो जों फरायनानै मोननाय बे बिजाबफोराव मोननायफोरखौनो जोङो दा बयनिसिमबो दिन्थिहरनो सानदों। दा जोंहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मा मावलांदों होनोब्ला गोरों गोराया मोनथिगौब्लाबो खायसे खायसेया बुंथिनो सानाखै। नाथाय गुरुदेवानो जोंनि बर'नि गुदि, बर'नि गासिबो मोनथायखौ होलांनाय हानि मोनथाय, जे माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो हानि मोनथाय, बर'नि हाखौ जे फाननो मोना होननाय बा बायनो मोना गुबुन हारिया, बेफोरबायदि सोदोब। दा बै समावनो जोंनो गुरुदेवा मा होलांबावदोंमोन, आरोबाव गोबांथा बोसोन दङ। बेयाव जाहैबाय जोङो मिलिटारि बिदोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा, बर' हारिया बे मिलिटारि बिनायाव 4 ना 5 गुरुदेवा देखायहैनो हादोंमोन। बिनिफ्राय 4-5जों मोना होननानै बे मिलिटारि बिनाय माबाखौबो जोङो मोननो हायाखिसै। दिनैसिम फिर जोङो बेखौ बिगासिनो दङ। नाथाय बै समावनो बिखायोमोन, रेजिमेन्टआबो दाखौ 100 जनल' बिदोंमोन, 101 जन। बे 101 जन बिनायखौनो जोंनि बर' रायजो राजाया हरनो हायाखै। आरो दिनै गुरुदेबनि बिनायखौथ' खोनासङाखिसै आरो दिनै गुरुदेबा होलांनाय नियम नितिखौबो फालिनायाव गोबां मानसिफ्रा अबहेला जालांबाय आरो थारमाने मोनथियै बायदि खालामनानै थाबाय। गुरुदेबा सोर बेखौनो मोनथिया। नोंगौ बर' हारिया बाथौ हारि, बर' हारिया बाथौ हारिमोन। नाथाय बाथौनि बै समनि जे जाथायफोर, बेफोरखौ आङो नैबे मिडियानि सिगाङाव बुंनो साना। नाथाय दुखुनांथाव, गुरुदेबा गावबो बाथौमोन, नाथाय बाथौनिफ्राय मानो ब्रह्म धोरोमखौ लानानै फैखो बेलाय? बियो बिराद साननो गोनां, बेखौ बुजिनो नांगोन। दा आङो माखासेखौ बुंलिया। गुरुदेबनि बे बोसोनफोरजोंनो ब्रह्म धोरोमजों बा बर' हारिया जौगाखांदों। बेखौ बुंनायाव आं मोनसेबो खम खालामनाय नङा। मानो होनबा बिनि बोसोनजोंसो जों बर' हारिया साब सिखोन साखोनै थानोखौ एकदम माने सोलोंबोदों। गुरुदेबनि बे नियम नितियासो बर' हारिखौ सिखोन साखोनै थानो, लेखा फरायनो, बेफोरखौ फोरोंनाया गुरुदेबानो गुदि। दा बेनिखायनो जोङो साननो गोनांबाव जे बर'नि गुरुदेब टाइटेलखौ सोर मोननो हायो बेखौबो सान। गुरुदेब मोननो हाथावथाव जोंहा दा सोरबा दंबावो नामा? गुरुदेब टाइटेल, गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ बेनिथ' नाम, नाथाय गुरुदेब टाइटेलखौ सोर दोनखो? बेखौथ' जोंनि बर' हारियानो दोनदों। दा बर' हारिफ्रा गुरुदेब नामखौ मानो लानो गियो बा बायो, बेसो सोंलु थादों आरोखि। दा ओंखायनो आङो लुबैदों गुरुदेब कालीचरण ब्रह्म आफानि प्रथम बा गिबि खेब जयग होजेननाय जायगायाव मोनसे जारिमिनारि सोदोब दङ। बेयो जाहैबाय 9+9 मन, थारमाने 2जों 18 मन। दा बाहाय गोदो गोदाय मोनसे जुलिनि खान्थि सोलिबोदोंमोन। दा बेखौनो बाहाय बे रायजो राजाफ्रा, बे गामिनि रायजो राजाफ्रा बाहाय बेबायदि खालामदों होननानै जोंनो फोरमायदों। दा बेनिखायनो जोंहा मोनसे सासे प्रजन्म प्राइभेट साख्रि मावनानै सासे आइजो, बे बिथाङा अरपुरानि ब्रह्म, नैबेनो। दा बे अरपुरानि ब्रह्मआ
बै 9 मन 18 मन अन्थाइनि सायाव गंसे न' होगोन आरो बेखौ गावनि गोहोजों बाउन्डारि फिसा होनानै होगोन। बेखौ बियो गावनो सिखार जादों बे आइआ। बिनिसिम जोङो क'क्राझार जिल्ला आरो पर्बतझार जिल्ला मोननैजों रोजा रोजा साबायखर बावबाय। दा आइआ बेबादि गावनि उन्दै बैसोआवनो बेबादि अनसुंथाइ होनो हानायाव जोङो धोरोम आफादनि जानानै बे आइनिसिम रोजा रोजा फिन खेबसेबाव आरोबाव खुलुमनाय सिबिनाय बावहरबावबाय। आइआ गोसो गोजोनै बेखौ बानायना होगोन मिजिंथिबाय। गोजोन्थों। 119 बोसोरनि उनाव थांनाय बोसोरनिफ्राय बे बैनागुरियाव जे जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ गिबिसिन बेयाव जयग होजेननो हादोंमोन फणीन्द्रनाथ चेटार्जीनि दारै। दा बे मोनसे जारिमिनारि जायगा आरो बे जारिमिनारि जायगाखौ रैखाथि होनाया जोंनि बिबान। दा बैनागुरिनि बे जयग होजेननाय थावनिखौ रैखाथि होनो थाखाय जों बयबो खौसे खामानि मावनांगौ आरो सोरखारनिसिम बिटिसि सोरखार आसाम सोरखार बिथांमोननिसिम आंनि अराय खावलायनाय थागोन। बैनागुरिखौ रैखाथि होनांगौब्ला सोरखारनि जोंनो मदद नांगोन। बेयाव जों लुबैयो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि मोनसे रुफानि मुसुखा गायसननांगौ, मोनसे बेयाव नायबिजिरसंनाय सेन्टार रिसार्च सेन्टार बेयाव गायसननांगौ, मोनसे मन्दिर गायसननांगौ आरो बेखौ जुदि गायसनोब्ला बुहुमनि गोबां रिसार्च स्कलार बिथांमोनहा बेयाव बेरायफैगोन, नायगिदिंफैगोन आरो मोनसे मोजां मेसेज थांगोन जे गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ फोथांनांगौनि बिबाना जोंनि आखायाव। गुरुदेवखौ जुदि जोङो खोमानानै लायोब्ला जोंनि इयुन जोलैयाबो लामा आन्दायगोन। गुरुदेवा जाय खामानिखौ मावलांदों बिथांनि लिडारशिप स्टाइल बेखौनो जोङो लाइमोनफोरनो होलांनांगौ आरो बेखौ होलांनांगौनि इनिसियेटिभआनो जाहैबाय जे मोनसे जारिमिनारि जायगा बैनागुरि आरो गुरुधाम जेरावनाखि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जोनोम जादों बे माखासे पर्बतझरा ओनसोलनि माखासे जायगाफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनांगौ, जोङो रैखाथि खालामनांगौ। दिनै जोङो नैबे समाव गावखौनो बर' होननानै जोङो सिनायथि लानो जोङो देरगाखाङो आरो जे गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ ओरैबायदि जोंनो लामा दिन्थिलांदों जे बर'नि आइजोफ्रा जोबोरै गोहोगोरा बेखौ दिन्थिलांदों, फोथांलांदों। आरोबाव गोहोगोरा खालामनो थाखाय उइभिं सेन्टार खुलिलांदों, बर' आइजोफोरखौ फोरोंलांदों जे गावनि आखाइजोंनो गावनो जि जोम दानानै दख'ना गाननांगौ, जोमग्रा जोमनांगौ आरो हौवाफोरनो गामसा दानानै होनांगौ। दा बे आगर एरनाय आर'नाइ गामसा दख'नायावदि मोनसे मोनसे आगर एरो, बे आगरा हाजोनि नाम, बिफां लाइफांनि नाम, दैमा दैसानि नाम, हाजो हालानि नाम। बे आगरा मोनसे फिल'सफि। बे आगरनि गेजेरजों मिथिंगाखौ रैखाथि होनांगौ होननानै जोंनि बर' आइजोफ्रा जोंनो थुलुंगा होयो। दैमा दैसा, बिफां लाइफां, दावमा दाउसा, बिबार लाइफां बायदिफोरखौ रैखाथि होनांगौ होननानै जोंनो फोरोंलांदों। आगरखौ नुयोब्लानो जों सिनायगोन, जों मिथिगोन जे बियो मोनसे बिफांनि मुं, हाजोनि मुं, दावमा दाउसानि मुं बेबायदि। दा जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बेयाव जिहेथु मोनसे गेदारिं जाबाय आरो मागि पुर्निमायाव देग्लायबो बोसोरसेनि उनाव मोनसे गेदारिं जाबाय। बे मोनसे मोजां साइन जों दिनै नुदों, थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन बेयाव गेदारिं जादों आरो बे पर्बतझराया मोनसे रिलिजियास टुरिस्ट स्पट जानांगौ होननानै जोङो लुबैयो आरो जाथारनांगौ आरो बे सानसे समाव जाहैगोन होननानै आंहा मोनसे मिजिं दङ। मात्रबल' गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जे फोरोंलांनाय बे माखासे खान्थिफोरखौ जोंनि बर'फ्रा फालिनांगोन। न'खरनि सिङाव, न'खरनि बाहेराव साखोन सिखोन लाखिनांगौ, गथ'फोरखौ लेखा फोरोंनांगौ, आइजोफ्राबो इसोर सिबिनायाव बाहागो लानांगौ। जोंनि बर'फ्रा आबाद मावनांगौ, बिजनेस खालामनांगौ, बेखौ जोंनो फोरोंलांखादों। दा बेबादि माखासे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगोन आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्म नङाब्ला जोङो दिनै आध्यात्मिक गियानखौबो जों मोननो हानाय नङामोन। जे आध्यात्मिक गियान गैयाब्ला मा जायो, जोंनि समाजाव माखासे गुलाय गुजाय थासारिया फैयो।
जोंनि बर' समाजाथ' मोनसे धोनि हारिखा नाथाय सानसे समाव आध्यात्मिक गियाननि आंखालनि थाखाय गुलाय गुजाय फैदोंमोन जायनि जाहोनाव गोबां गाज्रि थासारिया फैदोंमोन आरो बेनि थाखायनोथ' ब्रिटिश सोरखारा बर'फोरखौ क्रिमिनेल ट्राइब होननानै फोसावनो नागिरदोंमोन गुबुन साखाथि फाखाथिनि हारिफ्रा जोंखौ मेस टाइटेल गाय म्लेस होननानै जोंखौ अपमान खालामदोंमोन नाथाय दिनै जोङो सांग्रां जाबाय आरो बे सांग्रांथिया जोंनि गेजेराव थाबाय थानांगोन गुरुदेबखौ जों फोथांनांगौ आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो गुरुदेबनि फिलसफिखौ गायसननांगौ गोजोन्थों